বা 2 বজাৰ পৰা 4 বজালৈকে ভয়ংকৰ এইবিলাক সন্মুখীন হৈ আছে কি মানসিক গজব নাंगौ बेखौ सान सोरबा बीपीएफ नो सोरबा बीपीएल नो सोरबा एपीपी नो सोरबा बीजेपी नो सोरबा कांग्रेस घन्टा बिदिनो सोलिया आलफाया चाइनायाव थानानै म्यानमाराव थानानै बांलादेशआव थानानै गुबुन गुबुन हादराव थानानै जुदि फन हरनो हायोबा भिडिअ कलिं हरनो हायोबा गावसिनि जेंनानि सायाव बुंनो हायोबा शान्ति सुक्ति लाबोग्रा प्रमद बर' गोविन्द फेरेंगा एनएलएफफोरनि सायाव मानो बुंनो हाया एक्सएनडिपिफोरनि सायाव मानो बुंनो हाया बुंनो हानांगोन प्रमद बर' गोविन्द फेरेंगा बुंनो हाथारनांगोन आलफाया बुंनो हायोबा शान्ति सुक्ति लाबोग्राया मानो बुंनो हाया प्रमद बर' हमतो पार्टी मारिले तो अসমरे माटी যাব অসমৰে স্কুল যাব অসমৰে ৰাস্তা হ'ব তেওঁলোকে তো অসমৰ ভালৰ কাৰণেহে আন্দোলন কৰি আছে ইয়াত কিয় বেয়া কৰিব কনফাৰ্ম কৰিব পাৰিছিলো আজি আৰু লগতে ব্ৰিগেডিয়াৰ গণেশ অসমৰ মৃত্যুটো আমি কনফাৰ্ম কৰিব পাৰিছিলো बीपीएफ नो सोरबा बीपीएल नो सोरबा एपीपी नो सोरबा बीजेपी नो सोरबा कांग्रेस घन्टा बिदिनो सोलिया आलफानि चेयारमेन परेश बराया चाइनायाव थानानै म्यानमाराव थानानै बांलादेशआव थानानै गुबुन गुबुन देशआव थानानै जुदि आसामनि दैदेनगिरिफोरनो भिडिअ कलिं टेलिफन फन मोजां गाज्रि गावसिनि जेंनानि सायाव आसि थुयै थुयै आसामनि दैदेनगिरिफोरखौ बाथ्रा बुंनो हायोबा प्रमद बर' गोविन्द फेरेंगा शान्ति सुक्तिनि बाथ्रा बुंबाय थानो हायोबा सान हर हिरो देखायनो हायोबा शान्ति सुक्तिनि सायाव फेरेंगा गोविन्द आरो प्रमद बर' एनएलएफनि सायाव मानो फंसे बाथ्रा बुंनो हाया एम बाथानि सायाव मानो फंसे बाथ्रा बुंनो हाया एनडिपिनि सायाव मानो बाथ्रा बुंनो हाया एनएलएफफ्रा शान्ति सुक्तिनि सायाव बाथ्रा बुंनो हायोबा एक्सएनडिपिफोरनि सायाव प्रमद बर' गोविन्द फेरेंगा शान्ति सुक्ति बुंबाय थाबा जानाय नङा शान्ति सुक्ति सोर लाबोदों एनएलएफआ लाबोदों एक्सएनडिपिफ्रा लाबोदों जायफोर शान्ति सुक्ति लाबोग्रा बे मानसिफोरजोंनो जाय प्रमद बर'आ शान्ति सुक्तिनि सानहर बाथ्रा बुंनो हायो गोविन्द फेरेंगा प्रमद बर' शान्ति सुक्तिनि बाथ्रा बुंनो हाग्रा दैदेनगिरिफ्रा जुदि जायफोर शान्ति सुक्ति लाबोग्रा एक्सएनडिपिनि दैदेनगिरिफ्रा सिनियर जुनियर जोबथेसालियाव दङब्ला फानजारियाव दङब्ला जायफोर एनएलएफफ्रा शान्ति सुक्तिनि बाथ्रा बुङै बुङै एम बाथाया जेलाव थानो गोनां जादोंबा मानो प्रमद बर'आ एम बाथानि सायाव फंसे बाथ्रा बुंनो हाया एनएलएफनि सायाव मानो फंसे बाथ्रा बुंनो हाया एक्सएनडिपिफोरनि सायाव मानो फंसे बुंनो हाया नाथाय आलफानि चेयारमेन परेश बरुवा सारा चाइनायाव थानानै म्यानमाराव थानानै गुबुन गुबुन देशआव थानानै जायफोर आसामनि गेदेरमा दैदेनगिरि जायफोर गोहो खुंथायाव दं जायफोर सरकाराव दं फन हरै हरै जुदि दम हरनो हायोबा गावसिनि जेंनानि सायाव बाथ्रा बुंनो हायोबा आलफानि सायाव बाथ्रा बुंनो हायोबा प्रमद बर' शान्ति सुक्तिनि बाथ्रा बुंनो हाग्रा दैदेनगिरिया मानो एम बाथानि सायाव बुंनो हाया एनएलएफनि सायाव बुंनो हाया एक्सएनडिपिफोरनि सायाव मानो बुंनो हाया प्रमद बर' मानो बुंनो हाया जायफोर 10 बोसोर 12 बोसोर 15 बोसोर शान्ति सुक्ति लाबोग्रा जायफोर बिटिसि बिटिआरआव आसामनि दाब दाब जायगायाव एनडिपिफ्रा शान्ति सुक्ति लाबोग्रा मानसिफ्रा जुदि जेलाव थाबाय थानो गोनां जायोब्ला जायफोर एनएलएफबि जायफोर एम बाथा जायफोर एनएलएफबिनि सिनियर जुनियर दैदेनगिरिफ्रा जुदि शान्ति सुक्तिनि बाथ्रा बुंनानै शान्ति सुक्तिनि माखासे शान्ति सुक्तिखौ फेलें खालायग्रा सरकारनि सायाव बाथ्रा बुङै बुङै एम बाथाया जेलाव थानो गोनां जायोबा प्रमद बर'आ मानो बुंनो हाया बुंनो हानांगोन प्रमद बर'आबो फेरेंगाबो बुंनो हानांगोन गोविन्दआबो बुंनो हानांगोन नाथाय आसि थुयै थुयै गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ बाथ्रा बुङोबा हयथ' आंहा गोरोन्थि जानो हागौ बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै प्रमद बर'खौ आसि थुनानै बुंनो हानाय गोविन्दखौ आसि थुनानै बुंनो हानाय फेरेंगाखौ आसि थुनानै बुंनो हानाय दं होननानै आं सानो बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै प्रमद बर' गोविन्द फेरेंगाखौ आसि थुनानै बुंनो हागोन बा हानांगौ बा आसि थुनानै बुंनो हानाय मोन्थाय थानांगौ होननानै आं सानो नाथाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जोंहा बुंनो राइट गैया नाथाय दिनैनि समाव परेश बरुवा सारा बुंनो हायोबा जोंबो बुंनो हानांगोन गोविन्दआ बुंनो हानांगोन फेरेंगाया बुंनो हानांगोन प्रमद बरुवा बुंनो हानांगोन डिआर नाब्लानि सायाव बुंनो हानांगोन एक्सएनडिपिफोरनि जेंनानि सायाव बुंनो हानांगोन एनएलएफफोरनि सायाव बुंनो हानांगोन शान्ति सुक्तिनि उनाव जायफोर गोहो खुंथायाव दं बुंनो हाथारनांगोन आलफाया जुदि बुंनो हायोबा परेश बरुवाया बुंनो हायोबा जोंनि गोहो खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा मानो शान्ति सुक्ति लाबोग्राफ्रा मानो बुंनो हाया एनएलएफनि सायाव बुंनो हानांगोन एम बाथानि सायाव बुंनो हानांगोन एक्सएनडिपिफोरनि जेंनानि सायाव बुंनो हानांगोन आं दिनै बेखिनि भिडिअखौ लाबोदोंमोन लोगोसे दहाय एसे सिगां डक्टर अनजालि मेम आरो गुवाहाटियाव थानाय सानैसो एक्सएनडिपि डिआर नाब्लाखौ माब्रै दं माब्रै गैया खबर लानो थांदोंमोन बे खबर लानो थांनायाव मोजां गाज्रि सावरायलायनाय जायो डिआर नाब्ला साराबो खबर लायो बिटिसि बिटिआर आरो बिटिआरनि बायह्रायाव बर'फ्रा माब्रै दं आरो फैगौ इलेक्सनाव माबायदि जागोन बेफोरखौ सावरायलायनाय जादोंमोन
जाहाथे दियारनाब्ला सारा गावनि गोसो गोरबोनिफ्राय बिटिसि बिटिआरनि जेसेबां जनजाति जोंनि हारिनि गेजेराव जाहाथे रावबो गावजों गाव एना एनि खैफोद आफोद दाजालायथों बिटिसि इलेक्सनाव बयबो गावनि गोसो बायदि भट होनो हालायथों रंजा बाजा दियारनाब्ला सारा बेबायदि सावरायलायनाय जायो जाहाथे बिटिसि बिटिआराव जबरदस्ति सोरखौबा उमुगाव हो थेनाव हो गावनि गोसो बायदि भट होनो मोननाय बायदि बिटिसि बिटिआरनि फैगौ बिटिसि इलेक्सनाव बयबो रंजा बाजा बे बिटिसि इलेक्सनाव भट होनो हालायो बेखौ दियारनाब्ला सारा गावनि गोसो गोरबोनिफ्राय सावरायलायनाय जायो बेखिनि सावरायलायनायखौनो आं गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायहरो लोगोसे जाय गेदेरमाफोरखौ आसि थुयै थुयै बुंनाय सोमखारिनाया आंनिनो गोरोन्थि जानो हागौ नाथाय बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै सोरनिबा बुंनो हायै जायफोर गोहो खुंथायाव दं बुंथारनांगौ होननानै बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै जों आसा खालामो फरेश बर'आ आलफानि चेयारमेना जुदि चाइनायाव थानानै म्यानमाराव थानानै बांलादेशआव थानानै जुदि गावसिनि जेंनाखौ बुंनो हानाय टेलिफन हरनो हायोबा भिडिअ कलिं हरनो हायोबा फन हरनो हायोबा जायफोर सान्थि सक्ति लाबोग्रा प्रमद बर' फेरेंगा गबिन्द मानो NLFनि सायाव फंसे बुंनो हाया एक्स एन बेफोरनि सायाव मानो बुंनो हाया एम बाथानि सायाव मानो बुंनो हाया बुंनो हाथारनांगोन प्रमद बर'